चिराङाव फिन आरोबाव मानेक मोननो हादों। चिरां जिल्ला सान्थिपुर हालामनि नांदरबारि गामियाव खासिउनि मानेक, अन्थाइनि दै आरो कालागुन्द्रा मुलि हरनाय जायो। सैथो जुगा फैफिननायनि इसोरा दंसै नामा? नुनो मोन्दों दासान्दि इसोरनि मायानि महर। बे मायानि महरखौनो मोननो हादों चिरां जिल्लायाव। इसोरनि मायायानो जादों अन्थाइनि मानेक, खासिउनि मानेक आरो कालागुन्द्रा। गोदानै मोननो हानाय मानेकखौ चिरां जिल्ला सान्थिपुर हालामनि नांदरबारि गामियाव मोननो हादों। अन्थाइनि दै आरो कालागुन्द्रा मुलि मोननाय जादों। बे मानेकखौ भुटाननि खामानि मावनायाव मोनदोंमोन होननानै फोरमायदों। खामला मावहैनायाव भुटानाव अन्थाइखौ देखावबाय। देखावनो हायाखैमोन, मालायनि बहगसोमोन बे अन्थाइया, आदिबासिनिसोमोन। देखावनो हायासै नालाय बेखौ थिनदों, दे आफा नों देखावदो, जोङो माइरं सेरसेनि दामबो मोननाय नंला माथो, बे थाइसे अन्थाइखौनो देखावनो हायासैब्ला आरोबाव बै दामोलखौ बोरै देखावनो हाबावगोन होननानै बुंनायाव बियो देखावनांनायाव बे थुब्ला खनसेनो ओमफ्राय मोननानै फुथुमनानै बियो गावनि मनायाव, ओंखामाथ' न'निफ्राय लांखायो, बे ओंखाम थफ्लायावनो बे सिङाव मनायाव सोनानै लाबोदों आरो न'आव। अन्थाइया मा गोराथारमोन नामा? गोराथारमोन जाहैदों। ओमफ्राय बिसोरो साथामजों देखावनोनो हायाखै आदिबासिया। बेनिनो बाहागमोन होनदां। ओमफ्राय दाना बे लानानै फैबाय, बे बुस्थुखौ लानानै फैनानै सान्थि सारनो थिनबाय आरो बियो मोनायाव। हाब गिरु बारु मा जाबोखो बेलाय, सान्थि सारनो थिनबायनायलाय होननानै मनाखौनो दांनो गिबावदों आङो। खुनुरुखुम सान्थिखौ सारनानै बे मनाखौ दांबा बेखौ नुबाय, जोंलाबला जोब्बाय ओमफ्राय होमबाबो बाक्सु जाबनायाव दोनबाय आरो आं बेखौ ओरै गोजौआव लांदांआवनो दोनदों। ओमफ्राय फिसौखौ फुथुनानै लाफादोंमोन आं। बे फिसौआ आबै एन्जरा खामसै होनबाय। ए नङाबो दालायनो, होद आबौआ मा माखौ लाबोयोथाय, गाहरथावा मुथावासो मोनदोंसैलाय आङो होनदां। गिनानै गाहरनोसैसोमोन आं। ओमफ्राय बेखौ खुनुरुखुम दोनबाय, दोनै दोनबाय। नै एथ' बोसोर जाबाय, गावसोरो थिननाय हिसाबै बेखौ ओरैबायदि सान्थि खालामदो फिसा, देहा सोलेरफोरखौ मोजां खालामनो थाखाय, फोसाबनो थाखाय नोंनो अननानै होदों फिसा, नों बेखौ बयनोबो हर होननानै थिननायलाय आङो दा बेखौ हरनाय जादों आरो। दासान्दि बिदि बिराद माने दै सान्थि हरनाय, अन्थाइ मोननाय बिराद जादों। औ। नोंसोरो सिगां समनिफ्राय मानो होआखै, दिनै मानो होदों? गावसोर फोरमायाखैबा, गावसोर फोरमायाबा होनो हाखाया। गावसोर थिनाबा दांनोबो हाया, होनोबो हाखाया। गावसिनि खोथा बाथ्रा मोनाबा मालाबाबो जिबनाव बाहायनो हाया। हरनाया बेसे गोबावसो? दाजोंसो 2 मास। दाजोंसो लांफैनाया गोथौनिबो लांफैबाय, मा होनो बिजिनि फस्लाबारि, ओमफ्राय बिजिनि माबा माबिनि लांफैबाय आरो। मा हामनाया दा बायदिसिना बेमार हामनाय खिन्थाफैयो गावसोरो। माने दस्रा बेमाराव लांनाया दस्रा बेमाराव हामनाय खिन्थाफैयो आरो। हामनायालाय हामदों, सोरनिबा आथिं मिजौनायाबो हामदों। आरो गथ' आदिबासि बेबो बाब्राब खुब्राब गाबफैनाय, बाहायनो आङो गिनानै हाब बे मेलेरिया टाइफड जानाया बोरै लोमजानो होननानै सानदोंमोन आं। आथिङानो थाबायनो हायामोन बे गथ'आ, बिसिनि उन्दै, बिफाबो गैया। ओमफ्राय बे मुलिखौ सान्थिखौ खनथाम होनानै दौनानै नाख्लायनानै हरनानै, खनथाम नाख्लायना हरनानै आरो लांफैगासेयाव थनथना खारदिंदों बे गथ'आ, आदिबासि ओइनि बै साहानि। दै लांफैनायाव माबाफोर फैसा थाखा होनांगौ माबा दं नामा नोंसिना दाबि? ओहो दाबिया, जादि माबासो, जादि दया, गावसोरो जादि दया होलाङो बेनो इसोरनि दान। बाहाय दाबि दुबि गैया, जा गावसोर होलाङो, थाइनै होयो ना थाइथाम होयो ना थाइसे होनानै लाङो, गावसिनि दयासो। मानसिफ्रा लांफैनोबा बे जायगाखौ मा बुङो, खोन्थाहरनो हागोन नामा रायजो राजाफोरनो, मा जायगा होनो? बेयो नांदरबारि होनो, नांदरबारि गामि। ओमफ्राय पस्ट अफिसआ सान्थिपुर। चिरां डिस्ट्रिक्ट ना? औ। एबार दिनैनिफ्राय माने बयनोबो हरनाय जासिगोन? औ हरनाय जासिगोन दिनैनिफ्राय बयनोबो। माला माला होयो? बिस्थिबाराव हरा, रबिबाराव हरनो मोना। ओमफ्राय हरैहाय सुक्रुबार, सुनिबार, ओमफ्राय हरैहाय समबार, मंगलबार, बुधबार, बिस्थिबाराव थालायबाय।
मोनसेया जाहैदों बिमा बिसहरिनिसो दा बेखौ आङो सिरिनो बाहायदों आरोखि बेबो हामहैजोबदों बेनाथ' बासखोस गैबावासो मा मुलि बिलाय बियो औ मानि मुलि बेदर आरो बुस्थुआ गोसोम मा नाम जेबो मिथिया मानि मोनथियो बेखौ होनो दा इसोरफ्राबो रागा जोंलायो गावनि नामखौ खारियोबा मानि खालास गुन्द्रा होनो आरो बेखौबो हरनाय जायो थारमाने औ बेखौबो हरनाय जासिगोन आरो मुलिबो दं खुरिया दै खंफा बायदिसिना फोसाबनो हायै जाहैदों बे आइनि मुलिया औ बेखौलाय बबाव मोना ओमफ्राय बेखौ औ बेखौ सिगां मोननायाथ' खेरदान्दायावसो मोनदोंमोन खखा दाननायाव मोनदोंमोन ओमफ्राय बेथ' गैला आरो होमबाबो गोमाबाय 3 बोसोरनि उनाव आरो बे अन्थाइनि दै आरो मुलिखौ रायजो राजानि बेराम आजार फाहामनो हरनाय जागोन होनना रायजो राजाफोरा गावनि फोथायनायजों बे दै आरो मुलिखौ गोसोनि दया धर्म रां अनसुंथाइजोंनो लांफैनो हागोन होनना दै हरगिरि दरले बसुमतारी आरो फिसाइ थेख्ला बसुमतारीया मिथिहोदों। सानसेखालि उदै सादोंमोन आरो माबा हरनि 3थामोन बायह्रायाव ओंखारबाय आङो ओमफ्राय बायह्रायाव ओंखारनानै हाबबाय उदै साबाय दाना लासै सादोंमोन नालाय मानो साखो होननानै सिरि थाबाय आं ओमफ्राय बारासाव बारा साबाय ओमफ्राय दाना सोरांबाय आरो सोरांनानै रावबोथ' गैया हौवाबो गैयामोन ओमफ्राय लेंनानै लायथां होननानै फिसालाखौ आयंमोनहा लेंनानै लायथां होननानै थोनहरबाय आं ओमफ्राय बिसोरबो सिखार गोदानमोन नालाय दाना थांनानै गावनि मुलिखौ लानानै थांदों आरो खुरैयाव ओमफ्राय बेखौ खेबथाम दौबाय ओमफ्राय खेबथाम दौनानै दसे गोबाव थानानै हामबाय आरो गोबाव 7 माससो जाबाय दा सानाया गैला ओहो जेबो मोनला दा डाक्टारनि मुलि जानो जायाखै जेबो जायाखै आं ओमफ्राय बे एसे गोबावजोंसो हामदों आरो ओमफ्राय हामदयैयाव दबा खारै लायथां होननानै लायनो थिनदोंमोन आं सासे मानसिखौबो लायबाय बेखौ जानाङासै आरो ओरैनो बेजोंनो हामबाय दा सानाया हामथारबाय दा जेबो गैला आरो सोरबा हामबावदों आं नोंसिनि गामियाव दङ हामनाया दङ फैयाखै ओमफ्राय गैला मख'नो गोनांदि बे काला गुन्द्रा मुलि आरो अन्थाइखौ गोबां बोसोरनि सिगां मोनदोंमोनब्लाबो इसोरा सुबुंफोरनो हरनो बादा होदोंमोन नाथाय इसोरा दा समाव हरनो थिननायलाय दिनैनिफ्राय आबुङै हरसिगोन होनना फोरमायो। आबुङै मिथिनो नैबे 8811984476 आरो 9476519395 फन नाम्बाराव सुलाद लानोबो हागोन होनना फोरमायो। चिरांनिफ्राय मनिलाल नार्जारिनि दैथायहरनाय खौरां निउस 24 बड'लेण्ड। दिनैनिफ्राय हरनायनि बेबस्था लादों आरो देवसिगिरिफ्राबो सिमां हाबाङाव बे देबथाफ्राबो थोननाय हिसाबै बे बुस्थुखौ हरनो आखायाव लादों। गामिया जाहैबाय नांदरबारि, पस्ट अफिसा सान्थिपुर, डिस्ट्रिक्टआ चिरां। ओमफ्राय गासैबो रायजोफ्रानो बे बिथांमोननि मुलिखौ जाहाथे मोनजानानै बेमार आजारफ्रा एसे हामो साबस्राङो बयखौबो खावलायहरदों।